मोजां मोनदों गोजोननाय मोनदों मोजां मोनबाय गोदो होगोन होननानै खोनाबाय दंमोन थेवबाबो जों मोननो हायाखैमोन सरकाराबो होनो मानो हादिया जोंबो मिथियासै ओमफ्राय मोननो हायासै जोङो बे समाव दिनै बिटिआर सरकारनिफ्राय मोननो हाबाय गोजोननाय मोनबाय जेरावबो गैला नालाय फिसाला सानै दंमोन सानैबो गावथारबाय आरो बोरायाबो मुंख्लं जालांबाय ओमफ्राय दा बे फैसाजों न' लुदों आरो फिसौ सासे खांदों नालाय बिसोर होनो नालाय न' लुना लादों नालाय दा न' लुदों आरो पाक्कानि न' जि अनसुंथाइ मोननाय बेजों पाक्कानि न' लुनानै लागोन लुगासिनो दं दा सोरबा उन्दै सासेनिखौ मोनग्रोबाय नालाय क'क्राझाराव माने सानै फिसालायाबो गावथारजादों सानसेनो बबे समनि घटनामोन आं समखौ बावबायना दा माने जि बर'नि जि बड'लेण्ड सोमावसारनाय आन्दलनाव बे समावनो आरो न'खराव दायो सोर सोर दङ रावबो गैया नों हारसिं मा फिसाजोनि फिसालाखौ सासे खांना लादों आरो दा बिजोंनो जाना दं अनसुंथाइ होनाया जोंनो मोजां मोनदों जों गोबाव समनिफ्राय नेनानै दङमोन दिनै बिटिआर सरकारा जोंखौ अननानै बिदि मोजां अनसुंथाइखौ जोंनो होबाय जोंनि न'खराव न'खरखौ लिंहरनानै गोजोननाय मोनदों गोसोआव जोङो सिगाङाव दुखु मोनदोंमोन मोननै समाव गोबाव समनिफ्राय जों नेनानै दङ दा जों गोजोननायखौ मोनबाय दिनै जोंनो जेनेबा बे बान्थाखौ होबाय जोङो सानैबो मुंख्लंफोरखौ गोजोन होदों होननानै जोंनो मुंख्लंनि मुङाव दायो 3 लाख दं गोजोननाय मोनदों आगोलनि समाव जोङो बिदिनो जोङो नेनानै न'खरा खस्थ' सलिना दंमोन बिदि सरकारा होनायखाय जों गोजोन मोनदों आरो माबा लागा जों फैयानो आंनि बुंनाया बुंनाय जाबाय दाथ' जोङो सिगां ओरै माबायाखौ मोनाखैमोन दा आरो जों दा आं एसेबो बुंनो बारा रोङाबो बुंनो नालाय दा जों होनायखाय आरो जों एसे गोजोननाय मोनदों आरो बेखौनो फोरमायगोन जे बिटिआर सरकार जोंहा प्रमद बर' सारा थांनाय जि बिटिसि सरकार दङमोन बे समाव हाग्रामा महिलारि सारा गासैनोबो माने होजोबनो हायाखैमोन माखासे उसुबिदानि थाखाय दिनै प्रमद बर' सारा बिथांनि नाजानायनि गेजेरजों जिफोर माने हारिनि सोमावसारनायाव खस्थ' खालामबोनाय बै एक्सपिएलटि बिथांमोननो थालांनाय जिखिनि माने एक्सपिएलटिफोर अनसुंथाइ मोननो थाखाय बिथांमोना जे इसेबां मोजाङैनो दिनै प्रमद बर' सारा होबाय दिनैनि बे माने मोनसे माबानि गेजेरजों प्रग्रामनि गेजेरजों बेखौ बिथांखौ बहुद धन्यबाद होदों आरो बिथांनि खामानिनि जि मावनाय हारि बेखौ जों एक्सपिएलटि जानानै गोजोननाय बावनाय जादों जोबोद गोजोननाय मोनदों जोङो एक्सपिएलटिनि गथ'फ्रा गोबाङानो दुखुनांथाव सोरबाया हाजिरा मावदों सोरबाया माने कम्पानियाव खामानि मावनानै दंहैयो आरो जथेस्थ' बैसो जाबाय बेनो दिनै प्रमद बर' सारासो बोसोरब्रैनि गेजेरजों बे गथ' माखासेफोरखौ जे जायफोरा माने अनसुंथाइ मोनाखैमोन बिथांमोनखौ जि अनसुंथाइ होबाय बेनि थाखाय जोबोद गोजोननाय बावो